लोगोफोर नै आं खुन्थाइ खाना लाबोदों बाजैदों आंदो दासो फैदों आरोना नै जा हाब्रु जादों लामाया नायनो हागोन नै जानोसै आरोना ना गोरानजों फारसेथिं नै आइया लाथा बासिबाय थादों आरोना माखौ बासिदों माखौ दोनदों हमनानै मोनाखै आरोना आङो बेखायनो एसे नायथाबदों आरोना नायनो हागोन नैयाव गिदिर गिदिरखौ बासिदों फिसाखौ एक्सट्रा खालामदों आरोना गासैनि गोरलै गोरलै ओंखारबोदों बेयाव गोरलै गोरलैखौसो बासिदो थारमाने बे गिदिर जाबाय लोगोफोर नै आं ककाल बान्दा फिथा खावनो नागिरदों आरोना दैयाव रुना लायो बेखौ सिनि आरो आटाजों बानायगोन आरोना जेबो गैया ओमफ्राय जोंनि बर'आव मा होनोथाय आं मिन्थिया आरोना लोगोफोर नोंसोर मिन्थियोबा अननानै कमेन्टआव खोन्थाहरदे आं दा बेखौ दैयाव रुना लादों आरोना नै दैया एसे ग्लब ग्लब गोदौबा थानाय माने जागोन आरोना बे एसे गोरा गोरा जागोन नै बिलाइआ बोरैबा कालार जालांगोन आरोना गोसोमहां नुदोंना नै लोगोफोर लाइया बोरैबा गोसोम गोसोम जालांदों आरोना बेयो जाहांसिगोन आरोना नैबेयाव जायगाया एसे फिसाद्राय जादों आरोना नै गोदौनो बेलथायनो खस्थ' जादों बेलथायलायनाङा आरोना दैया एसे बुरजा थाबा ओमफ्राय आं इयाव दैखौ एसेल' होदों आरोना एसे गोरा जाबाय नै लोगोफोर आं आटानि फिथा सावदों आरोना सिनि आरो आटाल' होदों बेयाव न'नि माइरंफोरखौबो हायो आरोना न'नि माइरं देना लानाया बेखौबो हायो सावनो इदि थालिरजोंबो सावनो हायो खान्थालजोंबो सावनो हायो ओमफ्राय नारेंखलजोंबो सावनो हायो आरोना लोगोफोर इदि नै लोगोफोर आंना फिथाया रेडि जाबाय आरोना बेखौ ससफोरजों जानो बिराद मोजां जायो आरोना मम' बादि सिथा सिथा हानानै बिराद मोजां जादों आरोना बे दिरुं खानायखौ खेवनानै दिन्थिनोसै लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो आरो लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो वाव जि मोजां जाखादों नायलाय बेखौ आं जाखागोन आरोना लोगोफोर गेजेराव माबादि जादों सिंखावना दिन्थिनोसै आं नै जि मोजां मोनखादों नायलाय गेजेराव गुरै गुरै गुदुं गुदुं जानो हामदों आरोना ससफोरजों लगायनानै नायनो हागोन इनि लोगोफोर नै आं खुन्थाइ खानो फैदों आरोना बिराद मोजां मोजां जाना दङमोन दाखालि ओमफ्राय दिनै फैबाय माथो गैथारा जाना थाबाय आरोना सोरबा खादों आरोना थाइसे थाइनै इदिल' थायना दं बेथिं फांसे दंमोन सोरबा दानफायबाय बाजैया नायदोंमोन आरोना गैला ओमफ्राय नैबेयाव खाबाय थादों बियो नै लोगोफोर खुन्थाइ एसे मोनबाय आं खेमसिजोंसो हादो आरोना बिराद सु दं नालाय खानो हाया आङो नायलाय जाबाय थांसै आरोना लामाया नायलाय माबायदि गाज्रि जाजोबना दं बिराद हाब्रु जायो आरोना जोंनि जायदि नायनो हागोन नैबेखिनियाव एसे मोजां जानोसै आरोना ना गोरानजों गथ'फोरा मानि मुनि खाबाय थादों आरोना इनि दे जोंहा कुटुआ जायाखै आरोना नैबेखौ ओमफ्राय बहानिबा कुटु मासे फैना दङ आरोना बेनो हैनो नागिरदों आरोना लोगोफोर बाबाया नायनो हागोन ओंखामबो होखांबाय आरोना बेनो बुजाना हरदों आरोना सोरजोंबा ओमफ्राय जोंहानाव फैना दं लोगोफोर नै बाबाया बेदर खुथिबाय थादों आरोना बैलारनि आथिं ओमफ्राय खर' बिबु दं आरोना बिखा बिदि गासिबो दं आरोना
नायनो हागोन नै मा खालामनो बेफोरखौनो जानांसिगोन आरोना लोगोफोर बेदरबो बायनो हायाब्लाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय बाय